राजखुंगुर, आं आफाजों नोंखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायनि सोमोन्दै सावरायदों। आरो आफाया बुंदों दि बेनि सोमोन्दै नोंनि रायजोसिम थाबैनो खौरां हरनो। राजखुंग्रि, नोंनि बे हेफाजाबखौ आं अरायसम गोसोआव लाखिगोन। बेयो आंनि समाय। मन्त्रि, जुदि बियो थारैनो नसुंसेनि रायजोनि राजखुंगुर, जों थार खामानि मावनांगौ। महाराजा, बिखौ एसेबां थाब फोथायनाया मोजां जानाय नङा। बियो सासे संगालि जानानै फैदोंमोन जानांगौ। बिखौ दासिमनि थाखाय जोबथेसालियावनो थानो होदो। आं नोंनि थाखाय माखासे जाग्रा आदार लाबोबाय। आं सानो नोंहा बेवहाय जेबो जेंना जायाखै। गोजोन्थों। बे गोमोथाव रायजोआव नों आंखौ सासे मानसि बायदि आखु दिन्थिग्रा गिबिसिन सुबुं। थि खालाम, जोबथेसालियाव रावखौबो फैनानै लोगो हमफैनो होनो नाङा। जागोन गोरा गाहाय। राजखुंगुर, आं फोथायो नोंहा जेबो दाय गैया। राजखुंग्रि, नोंनि फोथायनाया आंनो साहस होदों। नों एसेबां जिंगा दासि राजखुंगुर। नोंनि उदां जानायनि थाखाय आं बेसेबां हायो नाजागोन। राजखुंग्रि, नों मानो बै खैदिखौ खनले खनले लोगो हमबाय थायो? मानोना सैथोखौ मिथियालासे सोरखौबा दायनिगिरि साननाया मोजां नङा। बिब्दिब्ला नों बिखौ थारैनो दायनिगिरि नङा होनना सानथारो नामा? साननायल' नङा, सानसे सैथोआ ओंखारगोन। जेब्ला नों गावनि रायजोआव फैफिनो, नों आंखौ गोसोआव लाखिगोन ना? आं नोंनि बे अननायखौ आरो नोंनि लोगोखौ जिउआव माब्लाबाबो बावगारनो हानाय नङा। महामहिम, नसुंसेनि रायजोनि सान्थ्रिफोरा जोंनि सिमा फारसे दावगालांगासिनो दं। बै राजखुंगुरखौ हारसिंनो हगारनाया बे समाव जोंनि थाखाय खैफोद गोनां जानो हागौ। आं थाबैनो थिरांथा लाया। गिबियावनो आं आबुं सैथोखौ मिथिग्रोनो नांगोन। जों दावहा लुबैया, नाथाय जों जोंनि फिसाज्लाखौ जायखिजाया बेसेनाव लाबोफिनगोन। महामहिम, जोंनि रौनिया हान्जाया थियारि जाबाय। नोंथांनि बिथोनखौ नेनानै दं। आं नोंनि हगारनायनि सोमोन्दै आंनि आफाजों रायज्लायदोंमोन। नाथाय मन्थ्रिया लामायाव बेंथेगासिनो दं। सैथोआ गोबाव जानो हागौ, नाथाय सानसे बियो ओंखारगोन। नसुंसेनि रायजोनि मोनफ्रोमबो खामानिफोरनि सायाव नोजोर लाखि। आं बिसोरनि सोमोन्दै मोनफ्रोमबो खौरांफोरखौ लुबैयो। जेबो गिनो नाङा मन्थ्रि। आं मोनफ्रोमबो खौरांफोरखौ लाबोफिनगोन। नोंसोरनि रायज्लायनायखौ खोनानानै मोनदाङो दि नों न्याय आरो गावनि मानसिफोरनि फारसे जोबोद मोजां मोनो। सासे राजानि देरसिन गोहोआ जाबाय गावनि मानसिफोरनि फारसे फोथायनाय। मन्थ्रि, नसुंसेनि रायजोनि सान्थ्रिफोरा सिमासिम सौहैबाय, नाथाय बिसोरो गाग्लोबाखै। बेयो मोनसे मोजां खाबु। आं राजाखौ दावहानि बिथोन होनो थाखाय थुलुंगा होगोन। आफा, अन्नानै दावहानि सिगां खेबसे राजखुंगुरनि बाथ्राखौ खोनासं। नों बुंनाय बाथ्रायाव सैथो दं आइ। आं गावनो लोगो हमगोन। थारैनो नों नसुंसे राज्योनि राजखुंगुर ना? नंगौ माहाजोन। आं थारैनो धोरोमपुर रायजोनि राजखुंगुर। जुदि आं नोंखौ उदां खालामोब्ला, नोङो जोंनि रायजोनि हेंथायै दावहा नांसिगोन ना? नङा माहाजोन, आं गोजोन लुबैयो। आं मोन्नैबो राज्योनि गेजेराव लोगोआरि जानायखौ लुबैयो।
थान्दै, थाबैनो नसुंसेनि रायजोआव थां आरो बिसोरनि राजाखौ गोजोननि सावरायनो लिंहर। जेरै नोंथाङा बिथोन होयो, महाराजा, आं थाबनो थांगोन। महामहिम, जोंनि राजाया नोंथांखौ गोजोन सावरायनायाव लिंहरदों। जुदि बेयो आंनि फिसाज्लाखौ रैखाथियै फैफिननायखौ रोखा खालामोब्ला आं थांथारगोन। गाबोन मोन्नैबो रायजोनि राजाया लोगो हमगोन। आं फोथायोदि गासैबो मोजां जागोन। नोंनि साहस आरो फोथायनाया आंखौ माब्लाबाबो लोरबां खालामाखै। आंनि फिसाज्लाया गोरोन्थियै नोंनि हाग्रायाव हाबदोंमोन। बिथांहा जेबो गाज्रि थांखि गैयामोन। दा आंबो सैथोखौ मिथिबाय। बिथांजों न्याय जागोन। नोङो राजखुंगुरखौ जेबो फोरमान गैयालासे संगालि होननानै दाय होदोंमोन आरो दावहा सोमजिहोनो नाजादोंमोन। नोंथाङा सैथोखौ दोनखोमानानै जोंखौ मानो दावहानि फारसे नारख्लायनो नाजादोंमोन? महाराजा, आं मोनसे गिदिर गोरोन्थि खालामबाय। आं आंनि दायनि थाखाय निमाहा बियो। सासे मन्थ्रि जानानै आरो इनाय खालामनाया गिदिरसिन दाय। नोंखौ नोंनि मासिसिनिफ्राय बोखारनाय जाबाय। आं नोंनि थिरांथाखौ गनायना लायो महाराजा। राजखुंगुर, आं नोंथांखौ मान होनानै हगारो। महाराजा, नोंथाङा न्याय खालामबाय। आं थारैनो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। दिनैनिफ्राय जोंनि रायजोफोरनि गेजेराव माब्लाबाबो सुथुर जानाय नङा। जुदि नोंथांमोनहा मोजां मोनो, अब्ला आं आंनि फिसाजोखौ नोंथांनि फिसाज्लाजों हाबा होनो लुबैयो। बेयो आंनि थाखाय मोनसे सन्मान जागोन। आं बे गोरोबलायनायखौ अरायसम गनायो। जोंनि गिबि लोगो हमज्लायनाया जोबथेसालियावमोन। आरो दिनै जोंनि गोदान जिउआ जागायजेननो थांगासिनो दं। नोङो आंनो उदांस्रिल' नङा, जिउनि देरसिन अनथोबबो होबाय।